खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिसि सरकारजों जानानै थांबाय आरो बे गोजोन गोरोबथा बायदि आद्रा थानाय जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ गोख्रों बाथ्राजों बुंनायखौ नुनो मोन्दों। बे समाव दाबि खालामदों जे बिटिआर गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा। बे समाव बिथाङा रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बे समाव आद्रा थानाय जे दफाफोर बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि जे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बे समाव दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। जे थांनाय 14 सेप्तेम्बर 2024 गोदान दिल्लीयाव भारतनि हम सेक्रेटारि गबिन्द महन बिथांनि चेयारमेनशिपआव बर' पिस एकर्ड बिटिआर एग्रिमेन्टनि सायाव रिभिउ मिटिं जादोंमोन ट्राइपार्टाइट आरो 21 सेप्तेम्बर 2024 आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि लानायाव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि रिभिउ मिटिं जादों आरो मोन्नैबो रिभिउ मिटिङाव जोंनि जि मुल दफाफोर दङ जायफोरो आधा मावफुंजाबाय आरो आद्रा जानानै दङ। दा बे आधाया माने मावफुंजाबाय आधा जि जानानै थानाय बिनि सायाव 60टा गामिया सोसनजाबाय, माखासे गामि सोसनबावनांगौ दङ, बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ आरो 60खान गामि सोसननायनि बेलायाव बिटिआर काउन्सिल आसाम सरकार एडमिनिस्ट्रेटिभ कन्ट्रल बिनि डेभेलपमेन्टनि मेटार बाखि इस्यु बेफोरखौ लानानै खामानि मावनांगौ जों बिनि सायाव दाबि दैखांदों। बे समाव सानजा फारसे जों सिमा बारायनाय गं 60टा गामिया बे समाव हाबसन जाबाय आरो माखासे माने बेनि जे मावनो गोनां जे खामानिफोर बे खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिनदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावनायखौ नुनो मोन्दों जे कार्बि आलंनि जे बर'फोरनो जे एसटि स्टेटास थामहिनबा एसटि बिथांमोननो जे होनांगौ जे बर'फोरनो जे एसटि बिमुं होनांगौ बेखौ लानानै बिथां दिपेन बर'आ फोरमायथिंदों गोजां बोथोरनि जे रां बावजा बे हादराव जिरायदों आरो बे समावनो बिथांमोननि जे दाबिखौ थामहिनबा बे समाव एसटि स्टेटास होनांगौनि थाखाय दाबि खालामदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। आरो बेनि अनगायैबो बिटिआर गोजोन गोरोबथानि जे गुबुन मोनसे दफा जे BKWSC बे BKWSC आव बे समाव जे बिसायख'थि खुंनांगौ आरो बाउन्डारिखौ थामहिनबा सिमाखौ रोखा खालामनो थाखाय दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। कार्बि आंलंनि जि एसटि हिलनि इस्यु आथिखालाव जि विन्टार सेसन पार्लियामेन्टबो सोलिगासिनो दङ आरो बे बेलायाव जोङो भारतनि हम मिनिस्टार नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ जों खावलायदों, दाबि दैखांदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम जों दाबि दैखांदों जिहेतु टकआव रिभिउ मिटिङाव बेबो प्रायरिटि एजेन्डायाव दङमोन जे एसटि हिलनि मेटारखौ पार्लियामेन्टआव लाबोनायनि गेजेरजों सुस्रांनांगौ। आरो बेनि अनगायैबो गोबां गुबुन आयदाखौ लानानै दाबि खालामबावदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। आरो गुबुन फारसे जों नोजोर होयोबा जे सोलोंथाइ बिथिङावबो बिथाङा दाबि खालामदों जे स्कुल प्रभिन्सियेलाइज जे थांनाय समाव गं 10टा फरायसालिमाखौ बे समाव प्रभिन्सियेलाइज खालामबाय आरो आद्रा थानाय माखासे जे फरायसालिमा आरो फरायसालिफोरखौ जे प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि थाखाय बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि बिथां दिपेन बर'आ खावलायनायखौ बे समाव नुनो मोन्दों। बे समाव बिथाङा बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि जे दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारखौ बे समाव खावलायनायखौ नुनो मोन्दों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'खौ। नैथि मेटारा जाहैबाय जे थांनाय 14 सेप्तेम्बर 2024 गोदान दिल्लीयाव भारतनि हम सेक्रेटारि गबिन्द महन बिथांनि चेयारमेनशिपआव बर' पिस एकर्ड बिटिआर एग्रिमेन्टनि सायाव रिभिउ मिटिं जादोंमोन ट्राइपार्टाइट आरो 21 सेप्तेम्बर 2024 आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि लानायाव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि रिभिउ मिटिं जादों आरो मोन्नैबो रिभिउ मिटिङाव जोंनि जि मुल दफाफोर दङ जायफोरो आधा मावफुंजाबाय आरो आद्रा जानानै दङ। दा बे आधाया माने मावफुंजाबाय आधा जि जानानै थानाय बिनि सायाव
60टा गामिया सोसनजाबाय माखासे गामि सोसनबावनांगौ दङ बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ आरो 60खान गामि सोसननायनि बेलायाव बिटिआर काउन्सिल आसाम सरकार एडमिनिस्ट्रेटिभ कन्ट्रल बिनि डेभेलपमेन्टनि मेटार बाखि इस्यु बेफोरखौ लानानै खामानि मावनांगौ जों बिनि सायाव दाबि दैखांदों गुबुन फारसेथिं बर' कसारि काउन्सिलनि भिलेज नटिफिकेसन समस्ति दानाय बिसायख'थि खुंनाय 5.3 आव जोंहा जि दङ जे फरेस्ट राइट एक्ट बायदि हाग्रा ओनसोलनि हा पाट्टा होनाय बिटिआरआव आरो गुबुन माने आसामाव जथेस्थ' होबाय खिन्थु माखासे दाबो पेन्डिं दङ बेखौ होजोबनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों कार्बि आंलंनि जि एसटि हिलनि इस्यु आथिखालाव जि विन्टार सेसन पार्लियामेन्टबो सोलिगासिनो दङ आरो बे बेलायाव जोङो भारतनि हम मिनिस्टार नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जों खावलायदों दाबि दैखांदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम जों दाबि दैखांदों जिहेतु टकआव रिभिउ मिटिङाव बेबो प्रायरिटि एजेन्डायाव दङमोन जे एसटि हिलनि मेटारखौ पार्लियामेन्टआव लाबोनायनि गेजेरजों सुस्रांनांगौ आरो 125 जि एमेन्डमेन्ट बिल दङ बेखौ लाबोनायनि गेजेरजों बिटिआर एकर्डनि जि मेजर क्लज बेखौ मावफुंनांगौ बेनि उनाव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन थाबाय 10टा कलेजखौ खालामनाय जाबाय बाखि हायार सेकेन्डारि कलेज दंबावो एलपि एमइ हाई स्कुल दङ बे कन्टिनिउआस बेसिसाव थांनांगौ एनडिएफबिनि मार्टियार परियाल जि एक्सक्रेसिया आरो आगुनि एबसु मुभमेन्टआव जायफोरा 5 लाख रांखौ मोनाखैमोन बे एक्सक्रेसियाखौबो गोख्रै मावफुंनांगौ सरकारा बिनि थाखाय फाइनाल मोनसे लिस्ट तयार खालामनो होननानै गावसोरनि लेभेलाव खामानि मावनाय खोथाखौ जोंनो फोरमायदों खिन्थु जों गोख्रै जानायखौ लुबैदों केस उइथड्र जानायनि बेलायाव माखासे केस दंबावो बे केसखौ बिथांमोना दा नायफिनदों भुटाननिफ्राय जेलाव थानाय मानसिफोरा फैबाय खिन्थु आसामनि गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दाबो दङ बिथांमोनखौ उदां अख्राङाव दिहुननांगौ बेनि थाखाय कर्टआव जि खालामनांगौ बा सरकारजों जिखिनि खालामनांगौ बे प्रक्रियाबो जोंनि दाबि एजेन्डा बायदियै सरकारखौ जों नारसिनगासिनो दङ आरो जिखिनि माखासे इस्युसफोर दङ रिहेबिलिटेसननि इस्यु जेलनिफ्राय उदां अख्राङाव हगारनायनि इस्यु बे गासै इस्युफोरखौ पार्लियामेन्टनि गेजेरजों लाबोनांगौ जिखिनि बिथांखिफोर दङ आरो नर्मेल इमप्लिमेन्टेसननि टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि जि मेटार दङ गोख्रैनो मावफुंनांगौनि थाखाय दिनैनि बे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों भारत सरकार आसाम सरकार जोङो खावलायदों आरो बिटिआर काउन्सिलाबो बे खेत्रआव जाहाथे सरकारजों कोअर्डिनेसन खालामनानै स्पिडि इमप्लिमेन्टेसननि थाखाय हाबा मावो जोङो बेखौ दाबि दैखांबाय आरो खावलायबाय गोजोन्थों।